खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी दिनै 79थि भारतनि उदांस्रि सान एबा 15 आगस्तजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि खैराबारियावबो ई-रिक्सा सालायगिरिफोरा मोनसे मेहेरगोनां आरो समायना रमायनायै दिनैनि 79थि 15 आगस्त एबा भारतनि उदांस्रि सानखौ फालिनानै ई-रिक्सा हान्जा सुरनायखौ नुनो मोन्दों। नंगौ खैराबारि रेलवे स्टेशन पार्किंआव 79थि भारतनि उदांस्रि सान फालिदों खैराबारि ई-रिक्सा सालायगिरिफोरा। हाबाफारियाव खैराबारि ई-रिक्सा इउनियननि आफादगिरि बाबुल रय आरो नेहाथारि हांगामा बसुमतारी बिथांमोनखौ हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायो ई-रिक्सा सालायगिरि बिथांमोनहा। मख'नो गोनांदि दिनैनि 79थि भारतनि उदांस्रि सान फालिनायाव बाहागो लानायनि थाखाय आफादगिरि बाबुल रय आरो नेहाथारि हांगामा बसुमतारी बिथांमोनखौ खैराबारि ई-रिक्सा सालायगिरि बिथांमोना गोजोननाय आरो साबायखर बावनाय जासियो। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी दिनै 79थि भारतनि उदांस्रि सान एबा 15 आगस्तजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि खैराबारियावबो ई-रिक्सा सालायगिरिफोरा मोनसे मेहेरगोनां आरो समायना रमायनायै दिनैनि 79थि 15 आगस्त एबा भारतनि उदांस्रि सानखौ फालिनानै ई-रिक्सा हान्जा सुरनायखौ नुनो मोन्दों। नंगौ खैराबारि रेलवे स्टेशन पार्किंआव 79थि भारतनि उदांस्रि सान फालिदों खैराबारि ई-रिक्सा सालायगिरिफोरा। हाबाफारियाव खैराबारि ई-रिक्सा इउनियननि आफादगिरि बाबुल रय आरो नेहाथारि हांगामा बसुमतारी बिथांमोनखौ हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायो ई-रिक्सा सालायगिरि बिथांमोनहा। मख'नो गोनांदि दिनैनि 79थि भारतनि उदांस्रि सान फालिनायाव बाहागो लानायनि थाखाय आफादगिरि बाबुल रय आरो नेहाथारि हांगामा बसुमतारी बिथांमोनखौ खैराबारि ई-रिक्सा सालायगिरि बिथांमोना गोजोननाय आरो साबायखर बावनाय जासियो।